कलकातायाव सासे आइजो डक्टरनि रुंसारि जानाया हादोराव गिख्रंथाव थासारि लाबोदों। बिबाराव सुबुंफोरनि जिउ रैखा खालामग्रा सासे डक्टराबो रैखाथि मोनासै। भारत हादरा उदांस्रि मोननो हाबाय, नाथाय दिनैसिमबो जोंनि हादराव आइजोफोरा आबुङै उदांस्रि मोननो हायाखै। सासे आइजो डक्टरा गावनि डिउटि मावबाय थानाय समावनो गिख्रंथाव जिनाहारि खालामजादों। आइजोफोरा गावनि हादरावनो गावनि जायगायावनो रैखाथि गैला नामा? नंगौ, कलकातायाव थांनाय 9 आगस्तनि हरनि समाव आर.के. कार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि सासे नैथि बोसोरनि पोस्ट ग्रेजुएट सोलोंसा जुनियर डक्टर ममिता देबनारखौ गावनि देहा फाहामसालियावनो माखासे दुथांफोरा गिख्रंथावै जिनाहारि खालामनानै खास्रि बिस्रि जिउ फोजोबना गालांदों। सासे आइजो डक्टरखौ हानजायै खास्रि बिस्रि जिनाहारि खालामनाय जाथाया कलकाताखौल' नङा, दुलाराय भारत हादरखौनो सोमावग्लुंहोदों। ममिता देबनारखौ हानजायै खास्रि बिस्रि जिनाहारि खालामनाय जाथायनि हेंथायै दिनै इन्डियान मेडिकेल एसोसिएशन आरो इन्डियान डक्टर एसोसिएशनआ गोख्रों खुद्रि सानदों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।